रेलवे स्टेशनाव हमजादोंना? औ। ओमफ्राय बिनिफ्राय नोंसोरखौ सानैखौबो लाङा ना नोंखौल' लाङा? सानैखौबो ना? बिनिफ्राय लांखांनानै होजों CWC आव जे नोंसोरखौ दोनहैदों बाहाय नोंसोर माबाफोर उसुबिदा जादों नामा? गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना मोनसे गिदिर साक्सेस खामानि मावनो हानाय जादों। दा बिनि सोमोन्दै जोङो नोंथांमोननो बे भिडिअनि थ्रुयैहाय फोरमायहरनो सानदों। आरो लोगोसे बयखौबो गुरैयै खावलायखानाय जायो जे गासैबो माने जाय बिथांमोनहा नायगिरि नोंथांमोनहा माने गाज्रि कमेन्ट दा खालाम रावबो अननानै आं गिबियावनो बयनिसिमबो खावलायहरखानाय जाबाय। मानो होननानै बुङोब्ला बेफोरबायदि जाथाया बेल' नङा आरो बे जाथाया माने गुबुन जाथायजों एसे आलादामोन ना, बेनि जाहोनाव आङो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरखाबाय। दा थांनाय बे 2024 निनो जानुवारि 16 खालि नैबे जोंना बिनानाव जोमै बसुमतारिया माने बेंगलराव फैदोंमोन। माने बेंगलराव फैनानै CWC जों हमथानानै दोनजादोंमोन बैसो खमनि थाखाय। बिनि एड्रेसखौ आं फोरमायहरनि। बिसोरो चिरां डिस्ट्रिक्ट आमटेका जांसिबारिनिमोन। दा बे जाथाया गोबावानो जालांबाय। माने नाजायै नाजायै जोङो दिनै साक्सेस मोनबाय। दिनै माने जोंनि BBW आफादा माने साननानै नायोबा मोनसे गिदिर साक्सेसफुलि खामानि मावनो हानाय जादों जों सानो। दा बिनि गेजेराव नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय नोंथांमोनहा मा सानो बिनि सायावहाय। दा दिनै फुंनि 7:30निफ्रायनो जोङो प्रेसिडेन्ट आरो जोमैनि बिमा सम्परानि बसुमतारी आरो बिनिनो बिमादै थांफादोंमोन CWC आव। जोङो दिनै सानसे नारा नाथा जुजिनानै माने जोमै बसुमतारीखौ मोनबोनाय जाबाय। मानो होननानै बुङोब्ला मोनबोनायनि जों आसा गैलामोन। डकुमेन्टेसनफोराबो माने ट्रेनाव थांफाजोब्बायमोन बिसिना। आरो लोगोसे माखासे बै जे उहाकान्त राभा होननायजों बे गथ'आ फैफादोंमोन नालाय, बेखौ बिसोरो न'खरनिया बख'नानै लांनायावहाय माखासे रं स्टेटमेन्ट होनायावहाय बिसोरो हरला, जोङो हरनो हानाय नंला नोंसिनि आखायाव, न'आवहाय जोंनो दैथायहरनोसै होननानै CWC नि अफिसारफोरा जाजफोरा बेखौ जोंनिसिम बुंदोंमोन। नाथाय जोङो बार बार रिकुवेस्ट खालामनानै माने दफा खनथाम जोङो माने सावरायनानै रिकुवेस्ट खालामथाबथारनानै जोङो दिनै बे बिनानावखौ मोनबोनो हाबाय। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। दा आङो बे बिनानावनाव फंनैसो सोंसै माब्रैहाय फैनाय जायामोन बा मा जाथाय जायामोन, बेखौ आङो माने जोमै बसुमतारीनावनो डाइरेक्टलि सोंनानै नोंथांमोननिसिम फोरमायहरनोसै। जारौ, नोंनि नामा मा नाम आरो नों बबेनि, नोंनि बिमा बिफानि नामखौ खोन्थाहर दे। खाथियाव ला, खुगा खाथियाव एसे गोबारै होन दे। खुलुमबाय, आंनि मुङा जोमै बसुमतारी। आं आमटेका जांसिबारिनि। आंनि बाबानि मुङा कमल बसुमतारी आरो मामिनि मुङा सम्पा रानि। ओमफ्राय जेनेबा नों बेंगलराव फैदोंमोन नङा होमबा? सोरजों फैफायामोन नोङो बेंगलरसिम? सोर लाबोफायामोन नोंखौ? गोसथोनायजों। मा नाम बेनिया? कान्त राभा। उखाकान्त राभा ना? बिनिफ्राय नोंसोरो फैनानै रेलवे स्टेसनाव हमजादोंना? औ। ओमफ्राय बिनिफ्राय नोंसोरखौ सानैखौबो लाङा ना नोंखौल' लाङा? सानैखौबो ना? बिनिफ्राय लांखांनानै होजों CWC आव जे नोंसोरखौ दोनहैदों बाहाय नोंसोर माबाफोर उसुबिदा जादों नामा बे समाव? जायाखै। जेबो उसुबिदा जायाखैना? जेबो खस्थ' होआखैना? दे, जोबोद मोजां। दा जोङो माने इसेबां मानिबो सोंलिया बे बिनानावनाव। जोङो माने बिनाव इसेबां मानि स्टेटमेन्ट लानो सानाखै रायजोफोर। दा माने जोङो बे बिनानावखौथ' मोनबोबाय। बिनिफ्राय दा जोङो दिनै सानसे जोंनि आफादगिरि आरो गावसिनि न'खरनि जोङो बेवहाय माने जुजिथाबनानै दिनै बेखौ लाबोनानै दा माने जोङो बेखौ बे जोमै बसुमतारीखौ बिमादैनि आखायाव गथायहरनाय जासिगोन आरोखि। बिमादैया नेलमांला गलाहालियाव थायो। दा बिसोरजोंनो थाथ'थोंसै। आरो बेराफारसेथिं बिसोरनि न'खरनि गोबां माने बेनिफ्राय देरसिन प्रब्लेम जानानै दं। बे नैबे जोमै बसुमतारीखौनो लांनो फैनायाव बिनि बिफाया बावैसो सिगां बे दानावनो
ट्रेननिफ्राय माने एसे मेन्टेलिटि प्रब्लेम जानानै खारनानै दं दा तामिलनाडुआव दा बेखौबो जोङो सानदों तामिलनाडुआवहाय समफोर फैबाय थानाय सानडे खालि जोङो एसे तामिलनाडु भिजिट खालामहैनानै जाहाथे मोनबाय बायो खोमा जोङो नागिरहैनो नागिरदों बा पुलिसफोरजों जों कन्टेक्ट खालामहैनो नागिरदों आरोखि दा बिनि बागै आफादगिरिया फंनैसो माबाफोर बुंहरगोन नङा होमबा खेंफोरथि हरबानो जाबाय आफादगिरियाबो फंनैसो दे सुंद' खुलुमबाय बयनिसिमबो दिनै दा थांनाय 16 तारिख जानुवारियाव नैबे बिनानावमोना बेंगलर एसेम्बलि स्टेशनाव हमजाफैदोंमोन सासे गोसोथोनाय गथ' उखाखान्द राभा होननायजों फैफानायाव हमजाफैदों दा आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायहरनो सानो जाहाथे इयुनाव जोंनि बर' हारिनि हाजार हाजार गोबां सुबुंफ्रानो दङ फैबाय थायो बेंगलराव जाहाथे बेबायदि बैसो गोरलैयाव 18 बोसोर बैसो जायियाव रावबो बेबायदि मोजां मोनलायलायनानै एबा हारसिं हाला बेंगलराव दाफै बा मुम्बाइ दिल्लीयाव दाफै होननानै आं बयखौबो खावलायहरो दा बेफोरबायदि खैफोदा जाफैयो बिदियाव दा नैबे बिनानावखौ मास मोननै मोनथामानो जाहैनोसैमोन नै दिनै मोनथामानो जाबायमोन दा गोबां दुखुनांथाव माने माखासे डकुमेन्टफ्राबो गोमाजोबनायाव ट्रेनजों थांफानायाव अरिजिनेल डकुमेन्ट गैयियाव बेखौ बख'नो हालामोन दिनै दा जोंनि नाजानायावसो दिनै बे बिनानावखौ जों बख'ना लाबोनो हादों दा आं बयखौबो खावलायनो सानो ओंखायनो नोंथांमोन गाव गावनि फिसाफोरखौ बेबायदि बैसो जायियाव 18 बोसोर बैसो जायियाव जाहाथे बेंगलरसिम एबा मुम्बाइ दिल्ली चेन्नाइसिम दा फाथायहर बा दा दैथायहर एसे गाव गावनि फिसाफोरखौ सामलायनानै ला होननानै आं बयखौबो खावलायहरनो चायो आरो जाहाथे बेबायदि खैफोदा इयुनाव जोंनि बर' हारिनि गेजेराव दाजाबावथोंसै होननानै बेखिनि बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों आङो जोबथायाव माने गाहाम हामलायथि बावहरनो सानदों जोंनिनो आसाम चिरां डिस्ट्रिक्टआव जे जोंहा काजलगावआवहाय CWC चाइल्ड वेलफेयार कमिटि दङ दा बिथांमोनहा जों BBWA आफाद एबा न'खरजों लोगोसे बा गामिजों लोगोसे बर' हारिनि थाखाय जोबोद मोजां खामानि मावदों बिथांमोनहा गोबां रोखोमनि हेफाजाब होदों आरो बेजों लोगोसे सासे मेडामबो दंफायोमोन बिथांमोननिफ्राय काजलगाव CWC निफ्राय बिथां मेडामाबो जोंखौ थोजासे मदद होदों आरो न'खरखौबो दा बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनिफ्राय मानो होननानै बुङोब्ला बिथांमोनहा जुदि नैबे माने हेन्डअभार लेटारखौ बा रिकुवेस्ट लेटारखौ CWCसिम फाथायहरामोनब्ला मेल खालामहरामोनब्ला एबा जोंनिसिम हरामोनब्ला जों बे बिनानावखौ लाबोनो हानाय नङामोन दा नोंथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो गासै रायजो राजाफोरखौ जोबथायाव फिन खेबसे खावलायनाय जायो नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो जाहाथे गासै जोंनि बर' माहारिनि बर' बिमा बिफाफोरा जाहाथे सांग्रां जानो हायो एबा लाइमोनफोरा जाहाथे जोंना आफादगिरिया बुंलांबाय माने बैसो जायै एबा बैसो जानायानो जा माने बाहेरायाव फैनायाव बिराद रिस्क जायो बेनिखायनो बेफोरबायदि फैलायनाय एबा सोरजोंबा मोजां मोननानै फैनाय बा सोरजोंबा खारफाबोनाय बेफोरबायदिखौ दा खालाम आरो सोरबा बैसो जाखानाय सुबुंफोराबो फैनानै गोबांथार गोमाफैबाय नोंथांमोनहा मिथिखागौ बिनिखायनो मोजां डिटेल लानानै मोजां मानसिफोरजों फैफा नङाब्ला बेफोरबायदि प्रब्लेमा अरायबो जाबाय थागोन जोबनाय नङा बेनिखायनो गासैखौबो खावलायहरबाय जोङो जाहाथे इयुन समफोराव बेफोरबायदि दाजाथों मानो होननानै बुङोब्ला बेफोरबायदि जाथाय जाखांनायनि उनाव रेस्किउ खालामनांगौ बा नागिरनांगौआ गोबां खस्थ' जायो दा बेफोरबायदिखौ खस्थ' जानाय एबा नागिरनायनि माखासे नागिरनाय एबा रेस्किउ खालामनायावहाय गोबांथार माने प्रब्लेम जायो बेनिखायनो माने बेफोरबायदिखौ गावबा गावनो सांग्रां जानांगौ न'खरानो आरो बेजों लोगोसे आङो जोबथायाव गाहाम हामलायथि हरबावनो सानदों चिरां डिस्ट्रिक्ट आमटेकानि रायजो राजा बिथांमोनहाबो गोबांथार सापर्ट खालामदों पुलिसनाव कमप्लेन हैनाय एबा माखासे जाथायनि सायावहाय बिथांमोनहाबो जोंखौ माने थोजासे हेफाजाब होदों बेनिखायनो गासै चिरां डिस्ट्रिक्टनि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो लोगोसे बे दिनैनि सुंद' मेलखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ